बिमा गंगा नोंलाय बबाव थैनाय थाहैखो नै आयै सोर गैला रानस्राव जुब्बाय आयौ हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनियावनो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर इनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांहोलांबानो जाबाय ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै हेल' लोगोफोर नै दिनै सान्दुं गोसायाव आगान सुरुफैलायबाय दिनैनिफ्राय स्टार्ट जालायबाय लोगोफोर ओमफ्राय ओरैबायसा सान्दुं नोंथांमोनाथ' मिथिखागौ बयबो ओमफ्राय नै लोगोफोर खोथियानि महरखौ नायनानै बोरै जालांजोबदो अखा गैया बांखा गैयानो नायदो नै लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय बिथांमोना रेडि दायो गनसन खाखाजोब्बाय बिमा गंगा नोंलाय बबाव थैनाय थाहैखो नै इयावनो गायगोन आयै इखौलाय बोरै गायगोन दै गैया मा गैया लोगोफोर नायदो नै एसे स्राव स्राव हाखौ माने गायनांगौ इमाखा गासिबो दै गैया लोगोफोर आयै इसोर इमाखाखौनो नै सारना गायगोन लोगोफोर ओमफ्राय दिनै माने खोथियाखौ फुगोन खोथियाबा रानस्राबजोब्बाय सान्दुं गोसाजों आयै सान राजा इसोर मा खालामखो नोङो जोंबो गोसोम गोफा जालांजोब्बाय अखायाव गायबा बेफोरबायसा जोंनि देहाया लस जायामोन ओमफ्राय नै दायो जोंना गोसोम गोफा जालांजोब्बाय खोथिया माखा रानस्रावजोब्बाय लोगोफोर इमाखा गासिबो माने दै थोबसेबो गैया रावबो गायनो हायाखै ओमफ्राय माने हन्दा लगाय गायदो दै इमाखा गासिबो हन्दा लगाय गायदो लोगोफोर उपाय गैया बोथोरनि आबाद बोथोराव गायनानै लानांगोन अखा गैया बांखा गैयाबाबो हन्दा लगायनानैबाबो लोगोफोर दायो जोंबो हन्दा लगायनानै गायनो नागिरदों माबायदि जायो गायखांनानै मा जानो आरो आं नोंथांमोननो खोथागासिनो दङ गायखांनानै अबस्थाया माबोरै जानानै दङ एसेबा साफा जादों जनाबाबो गायनो हागोन फुनानैनो गोरानैनो फुना लानोसै गाबोन गायनायावबो खामफ्लाय लायै जना गायनो हागोन अखा खालानो मालाय अखा रायजोआव माइ गायदोनो दाखालि बावैसो दैखौ एगार हरथ'वाखै दावराय गां सुना थांदोंमोन आं बिरनानै गैया आं रायदासो हरदों आंथ' रायदा फैफिनदां ए मास मोनसेनि गेजेराव अखाया हरनोबा हराबा नोंसोरखौ फुला सुना खदाल लाना जावखुना लांफैगोन आं होनना रायदां अख्रां राजाखौ गैया मालाय माइ गायसोगारदों बिसिनावबो माइ गायदोंनो मालाय इसिनाव माइ गायदोंमोन माइ गायद' अख्रां राजायाव थांलायदोंमोननो खबर लानो ओमफ्राय दा अख्रां राजाया रायना सरबायनो हनै ओमफ्राय दायो ब्ला ब्लासो फुरा सबाय थिलि बायदि जाना दंजोबो लोगोफोर इ माखाया नै खोथिया माखा रानसाबजोब्बाय दै गैयिनि थाखाय जि स्राव लोगोफोर हायानो फैफायाखै नै फु आरो ज्राबदोन एकदमबारे नै साथा है फुदो नै साथा लायै गन थुयै ओमफ्राय ओजोंहाय नै लोगोफोर स्टेज खादो आरो प्रग्राम बानायानो दैयाव दाहराव माने खोथिया रोदाया रानगोन होननानै माने स्टेज खोथिया रोदाया रानगोन ना ओंखायनो माने नैफोरबायसा टुम्बु सोंना दोनदो लोगोफोर दा मोनायाव इलिसा फैगोन रिंसार फैगोन लाबबाय लोगोफोर साहा मोनलोंलायनोसै नै हाजिराया जालायबाय जोंना नै खोथियाखौ रानजानो गिनानै इफोरबायसा दोनदो आरो ओमफ्राय नै लोगोफोर साहायाबो गाइखेर साहा जि गथा ओमफ्य मिथाइया माबायदि सिमां नोंहाय साइसथार ओमफ्राय माबा आरो क्रिम गोनां मा हाजोनानै थासार खेरफिन ससेसो होबाय नै जि गोथाव मिथाइ लाबखादो दै लोगोफोर नै माबा क्रिम केक गोनां केकआ माने क्रिम गोनां आरो माने गथ'फोरासो मोनजायोमोन लोगोफोर ओमफ्राय दिनै माने माइ गायनायाव मोनजाबाय आरो उन्दै गथ'फोरनोसो बायना होयोमोन आरो क्रिम गोनांखाय मोखाङा मोजां जायो टेटु बेरा बिदि जाबाय ओइ दिनै आयै सुङा पापरबो लाबोदों आंहालाय कालपारबो लाबोलायदो याबा कालपार मिथाइ दिनै माने उन्दै जाग्रा मिथाइखौ दिनैसो मोनजादो आरो ना उन्दै जाग्रा मिथाइखौ दिनै खोथिया फुनायाव मोनजादो र' साल्ला मा जाबोखो नोंहालाय आवाफालाय जानाय लोंनायाव माइसि आखुबाखै गथ'फोरालाय सान्दुं गोसाफोराव ओइयाव जायाव खोथियाव याबा सोर बुर'थ'आ लोगो जानो थांदोंमोन लायिनि गाबनाबो बेरथिंदों जाबा जा मोननै जा
हाबा जानायनिफ्राय बे माबानिफ्राय सालबारि ओनसोलाव उदालगुरियाव हाबा जानायनिफ्राय बिदि बोथोर मोनफेराखैमोन देग्लायसो मोनदों नै नाय रायजोफोर बुनायाव पाउदारबो लालायनाङा मोनजायो मोनजाया फैसा खरस खालायना गाया होनदों बिजामादैनाव जाबायबा माबार सोना हो आफिनि उथुमनि फैसाखौ जोंनोबो थाइसे थाइनै साहा लोंनो होयो खोमा लोखि फुजा दुर्गा फुजायाव होआ जोंनोबो गैला लोगोफोर नोंसोरनावसो बिहरबावबाय उथुमनि फैसाखौ आफिनि एखा न'आव जोंनो जाबाय बिहरबाय सानैयाल' जों गानगोन दख'ना माथानि 3000 4000नि फिसालाफोराबो सासेबो साख्रि गैया नोंसोरनो सोना हरदो अननानै एसे आफिनि माबायाव तुला उद्रायलायनाय साव नै लोगोफोर एकदमबारे माने बेफोरबायसा खरान मोनफेराखैमोन आरो देग्लायसो माने बेफोरबायदि खरानखौ मोनफेरबाय लोगोफोर बिराद खस्थ'बो मोनबाय गायग्रा फुग्राफोरा ओमफ्राय लोगोसे माने हन्दा सारै गायगासिनो बेनिफ्राय सान्दुंनि थाबजोंनो खोथियाबो रानस्रावजोब्बाय नै कालारखौ नायदो हावदा दरखनायाबो आबौआ ओरैबायदि तुला मनसेयाव बाक्सायाव माइ मनसेयाव 2000 होननानै लिरनांसिगोन ना जाया थायो मा बाक्सायलाय अल इन्डिया जागोन गयनि दामानो दा 10000 गाहाम थांदोनो अखाया बबेबा दंहाय गैया जोंनि आसामावनो अखा गैया आसामावनो गाज्रि नोंहा अबावबा एसे हानाय खोनानो नुबाय दं हाबाबो एसेयालाय मायाव मुल्य फैयोलाय मोदै बायदि गामनायालाय आंनि गामनायासो बांसिन गयो मोदै बायदियालाय हादों दैयाथ' देग्लायो दै बानामोन ओमफ्राय सनिया देरखोन फानोबा सनिया राजानो थैबाय बेसेबा गारि गुरायावबो थैबाय मानसिफोरा बिश्वकर्मायानो थिखलांबाय ट्रेक्टर गोदान बायदो आरो थैदो आदौ जुआबो थिंसन गेसाव जायदों नायनाय ओइ नायनाय साफा देग्लाय बुथला मा साफा होनलाय हाब्रु नाङा मा नाङा मालाय आफा थालायाव बुबा आं आजों बुगोनलाय नायना हर रायजोफोर आबैया माबायदि खोथिया फुदों बियो आबैया मानो दुस्थ' माइ गायनो मोनैनिलाय बेसेबा आराम जागौमोन माइयानो खोथियानो बासि जानायबा रुदियानो गैया नङा खोथियाबो दांगार आरामथारमोन मागोन माइ बायखांना दोनाबा फिसा फिसौफोराल' रागाथो माखौ जाबावगोन माखौ लोंबावगोन लोगोफोर गायबाबो बेनो गायाबाबो बेनो गोजौनिफ्राय इसेबो गबोथाराबा गायनालाय मा जानो ओमफ्राय माने रानस्राव जाना दं हाखेव हुखेव जाना दं ओरैहाय माइ गायखांनायफोराबो बैसागोआव माफोर एसे दंबावनो माइब्रा गायनो मोनाबा माइब्रा जोसा गायनो मोनाबा माखौ जाबावगोन खोलि जुगा फैदो इयावनो फैदि जादो जों मोनफेराखैमोन बिदि खरान मोनफेराखैमोन ना नोंसोरबो मोनाखैथ' आरो जों दा बेसे अखान्थि माइसालि माइ गायनो मोनैनि रायजोफोर गोदान सोलायनानै हाबा जाहैयो हाबा बिहामजोफोर लाबोनाया इ कारनावनो माबाया असुबिदा जानानै जुगा बेलथायनोसै रायजोफोर जोंनाबो जानो हानाय बिहामजोफोरा जाथ'वाखै सिमां माइ अखाया हासिगोन माबाया मैयायो बिबयसा गामियाव माबा होदो एम्बुनि हाबा होदो एम्बुनि हाबा होनाय लोगो लोगो थसे थनै गोलैखानांगौ नोंहा दा मोनायालागै थिग गैया एसे नायदावबाय था गुनानै कम्फल जोमाय होमबानो नङामोन दा नोंसोरनि जुगावसो दा नोंसोर सासेयानो साथाम गाहाम हौवा सोलायना गैलाना सैथो जुग गैला सोलायबाय गैलाहाय आइ बिखुमजोब जोंखौसो रायबाय जुगबाथाय बिदि जायामोन रायजोफोर जोंखौ बुथारसिगोन बुरि खालाव बिहामजोफोरानो सालायसिगोन जों गोदो इफोरबायसा मोनामोन होनलायबाय आरो गोदोनि जुगाव गासिखौबो सैथो फुजिमोन बोलिबाबो दानिया बोलि गारना बिबारना बारलांजोब्बायसो बारै बारैसो खारलांजोब्बाय खारनाया बफर जादोंलाय गलाब बिबारा
बारसेल' बारा बारनै बारथाम बारैयो नागिरना मोनला ना गोदोनि दिनाव मबाइल नुयैखायसो नुवामोन नामा ना गोदोनिफ्रायनो दङ खारखनग्रा सासे जलाय गारलाय नोंसोरसो मिथिगौ आइ गोदो दंना गैयामोन गैलाबो मेन्देलाबो गायनायानो जाबायब्रा गोसो थोनाय सासे दं बिनाव आं सासे खांहैनांगौ ना 10 बोसोर बा र' बिफा लाथ'वा लांख्रां गारनासो गारबाय बिदि दा बायदियाव बिहामजोफोरखौ रसा फिसादो खाथायादो फैलाया बोरै गायाखैहाय नोंखौसो गायदो फैलाया जै नोंखौसो गायदो आरो जोंबो बिहामजोफोरखौ बांद्राय एगारना लाब गैया गथिखे गोदो जों सरखारि स्कुलाव फोरोङोमोन दानिफोरा गैयि साला प्राइभेटआव होयो आरो रुल नाम्बार जायो हौवा गारै गारै खारो ओंखायनो अखाबो गैया नोंसोरनो असैथो जुग खालायबालाना अखा गैला गैला खारनायखौ रायनो रोङासै खारै-खारैसो रायजोब्बाय नांला आंनो जुगा फैबाय गैला आंहासो रायजाबाय नोंसोरनो असैथो मावबाय लाना दा भगबानाबो बोथोरखौ बेलथायलांबाय खोनासंदो खारनाया खोनासं जाय खारनानै दंहैयो अमा थेरेनि बिबार जानांगोन नोंसोरो खारवा गोदो जोङो सैथो जुगाव बिदि मोनजाबाखैमोन खुमब्रा रुना जानाया फैफिनबाय फालि एवना जानाया बे फालि सावाखौ एवना जानांगोन रुना जानांगोन नोंसोरो आं मोनफेराखै जोनोमनिफ्राय दासो हर मोनदों दा गैया सेमोननि माइखौ जायाखै बेसेबा गरम बारु बोथोरहाय आं मनब्रैल' सौबाय रायजोफोर आंनि बाख्रियाव 50 मन दं हाफुना लांबा फै आं मोखाङावनो हाफुनो ज' हाबलायनाङा गुदियाव हाबाय स' लुख्लायबाय बस्थायाव सोबाय सोरबा गायनो हायाखैबा आंनियाव लांफैनोलाय बेनो आरो मनसेयाव 2000 जानांगोन माइनि दामा खारग'आ रायजोफोर साब्रै साबा जग्रानि कारनावनो बिदि खालायदो माजों फिसियो होननानै बोथोरा बन्द होनाय लोगो लोगोनो नै गथ' गथाय लारि लुरि खोथिया फुनो फैजोबदो दा नों लागोन ओइ आखा बेसे फुखो नोङो नेहान आखा बेसे फुखो बुरजाथार फुदो आखाब्रै आखाबा बा इखिनिखौलाय फुजोबथारदो संलाय हारसिंनो बा साथा लांफाला नोङो थौ होमबा थौ गरम बन्द होनाय लोगो लोगोनो गथ' गथाय माबायदि फुजोबनांबाय